প্ৰায় 5:30মান বজাত যিটো ঘটনা হৈ গ'ল, খুব মৰ্মান্তিক এটা ঘটনা। এতিয়া পুলিচে ঘৰৰ মানুহবিলাকক লৈ গৈছে, থানাত ষ্টেটমেণ্ট লৈ আছে তেওঁলোকে। যিহেতু ঘটনাটো পৰিয়াল কেন্দ্ৰিক বুলি আমি গম পাইছোঁ, কিন্তু গোটেই কথাটো পৰিয়ালে যেতিয়া ষ্টেটমেণ্ট দিব থানাত তেতিয়া স্পষ্ট হ'ব। কিন্তু এতিয়া আমি ইয়াত আহি অলপ গম পাইছোঁ যে তেওঁলোকৰ পৰিয়ালৰে এজন জোৱায়ে ৰাতিপুৱা আহি পেলাই এই হত্যাকাণ্ডটো কৰিছে বুলি আমাক ঘৰৰ ওচৰ চুবুৰীয়াবিলাকে জনাইছে। মই অৱশ্যে পুলিচ বিষয়াসকলক লগ পোৱা নাই, কিন্তু আমাক এই পৰিয়ালৰ লগত লাগি থকা যিবিলাক ঘৰ আছে, এই ঘৰৰ আমাৰ সদস্যসকলে আমাক জনাইছে যে তেওঁলোকক পৰিয়ালৰ কিছু মানুহে কৈছে যে তেওঁলোকৰ এজন জোৱাই তেওঁ এই হত্যাকাণ্ডটো কৰিছে বুলি কৈছে। গতিকে এইটো এটা পৰিয়াল কেন্দ্ৰিক এটা ঘটনা। কিয় কাৰণে হ'ল বা ইয়াৰ লগত কোনোবা আৰু জড়িত আছে নেকি, কি কাৰণত হ'ল, এই গোটেই কথাটো ষ্টেটমেণ্টত ওলাই পৰিব আৰু অতি সোনকালে দোষী কৰায়ত্ব কৰিব লাগে। ময়ো প্ৰশাসনক দাবী জনাইছোঁ, য'তেই নাপালক এই কৰায়ত্ব হ'বই আৰু প্ৰকৃত যি কাৰণ সেই কাৰণটো নিশ্চয় পুলিচে অতি সোনকালে ওলাব পাৰিব বুলি মই ভাবোঁ। আৰু ইয়াৰ কাৰণে সকলোৱে সহযোগ কৰিব লাগিব। দতমাৰ মানুহ বুলি কৈছে, আমি দতমাৰ মানুহবিলাকৰ লগতো কথা পাতিম, য'তেই নাথাকক যাতে দতমা পুলিচ বা দতমাৰ ৰাইজেও তেওঁক মানে পুলিচৰ হাতত যাতে তেওঁক গোটাই দিব পাৰে তেনেকুৱা যাতে ব্যৱস্থা লয়, সেই ব্যৱস্থাটো আমি ৰাইজৰ ফালৰ পৰা আমি কৰিবলৈ চেষ্টা কৰিম। क'क्राझार फरायसालिमाया जे क'क्राझार बुहुम फरायसालि जे जाबाय, दिनै आसामनि रायजो बेंगिरिया दा आसाम गेजेट मोनसे फोसावनानै बेखौ जे आयेनाव बारस्लायहोबाय, बिनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर बावो। खाथियाव थानाय धुबुरी, बङाइगाव खाथि खालानि जे जिल्लाफोर, बे जिल्लानि फरायसाफ्राबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायफैनायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा एडमिसन लानो खाबु मोनामोन। दा जिहेतु क'क्राझाराव आरोबाव गंसे इउनिभारसिटि जों मोननो हाबावबाय, एबार फरायसाफ्रा एडमिसन लानो थाखाय एबा गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननो थाखाय MA, MSc, MCom फरायनो थाखाय आरोबाव मोनसे खाबु जागोन। दिनै क'क्राझारनि सासे सुबुं महरै आरो क'क्राझारनि सासे MLA महरै आङो आसामनि मानगोनां रायजो बेंगिरि, आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे जोंनि क'क्राझाराव गोबाव बोसोरनिफ्राय लुबैबाय थानाय आरो 2 बोसोर सिगां आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रिया फोसावलांनाय बायदि क'क्राझार सरकारि जे फरायसालिमा, बे क'क्राझार सरकारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालि जे आबुं महर होबाय, बिनि थाखाय आङो दिनै बे समाव बिथांमोनखौ साबायखर बावदों। दिनै जोंनि जे क'क्राझार फरायसालिमाया जे क'क्राझार बुहुम फरायसालि जे जाबाय, दिनै आसामनि रायजो बेंगिरिया दा आसाम गेजेट मोनसे फोसावनानै बेखौ जे आयेनाव बारस्लायहोबाय, बिनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर बावदों। क'क्राझारा बिटिआरनि केपिटेल जानायलाय बिटिआर ओनसोलनि 5 जिल्लानिफ्राय फैनाय फरायसाफ्रा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड जे इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटियाव गोबां फरायसाफ्रानो मुं थिसन्नो थाखाय खाबु मोनामोन। मानोना जोंनि बिटिआर हालामनि फरायसाजों लोगोसे क'क्राझारनि खाथियाव थानाय धुबुरी, बङाइगाव खाथि खालानि जे जिल्लाफोर, बे जिल्लानि फरायसाफ्राबो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायफैनायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा एडमिसन लानो खाबु मोनामोन। दा जिहेतु क'क्राझाराव आरोबाव गंसे इउनिभारसिटि जों मोननो हाबावबाय, एबार फरायसाफ्रा एडमिसन लानो थाखाय एबा गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननो थाखाय MA, MSc, MCom फरायनो थाखाय आरोबाव मोनसे खाबु जागोन। दा बेनिखायनो दिनै जोङो बे समाव आसामनि रायजो बेंगिरि, आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनखौ साबायखर बावदों। क'क्राझाराव इउनिभारसिटि फोसावनायल' नङा,
इउनिभार्सिटिखौ आबुं मोनसे महर होनायनि थाखाय आं बिथांमोनखौ रायजो राजानि जानानै आरो सासे एमएलए महरै बिथांमोनखौ आं साबायखर बावो।